आबै आबै ए न'आवलाय मानसि दंना गैयाब्रा माथो दाबो सेंहरालै आबै सोरखौ आबै होनना गाबज्रिदों नोंलाय जोंनावथ' रावबो बुरि मानसि गैयाना सोरखौथो गाबज्रिबावनो नोंनोथ' आबैया आयु माखौ नायनानै मायाव नुनानै बुरि नुखो आंखौलाय नोंलाय सोर गथ' नोंलाय मा नों बुरि नङा बुरि नङाथ' आरो हा माथो खामानि नोंनियालाय माथो नागिरबोदोंनो बुं माबार आंहा सिङाव एसे खामानि दं माबालै आबै जौसो दंब्ला इसे माबा दिनै आंहा जौ मोनलोङिखाय खर'आनो जेबो खामानि होथाराखै आरो आबैसो बुंबावदो गैया आंनाव जेबो जुमाय गैया थां ओंखारलां माबार जौ गैया ओइ आब' लायथारदोब्रा आदा बथलसो दंनायालाय दङ आरो बथलनै आधा बथलल' नांगौ नोंनो र' थाथ' बिदिब्ला लायनि आङो नङा लायनो साला बेनोसो दानि हिनजावफोरा बुरि होनब्लाथाय गावनि बैसोखौ जोबोद बांद्राय बुरिनाय बायदि सानना लायो गावखौनो सिख्ला गोरलैयाव दोनबाय थायो नायदो थारमानि मत्लबफोरानो बोरैबासो खोमा दासो बुजिबाय आं माने हिनजावफोरा आबै होनबा गावखौनो जोबोद लाजिनाय मोनो माबाहाय आदा खालि बथलानो गैया माथो मायाव हरबावनो नोंनोलाय हा सिङावनो फैनानै लोंनानै थांखादो आरो नै आरो आंखौसो आदा बुंबावलायबाय हा होनबालाय माथो होनना गाबज्रिबावनांगो गुमै होनब्लासो सिङाव हाबनानै लोंहैगोन आङो होनबालाय फैदो आरो गुमै सिङावनो बेबो नां मोनबाय र' दिनै सासे थौदो आगै थौदो बाथोन गैयाबाबो खुहाबगोन दे थौ सिङावनो थौ हा फै आरो सिङावनो ओइ आगै र' बायसे ब्लद खालांखोलै नोंलाय दे गुमै लों दे जेबो बाथोन बुथोन गैयाहाय हयले होद आगै बै सारायाव खोबनाया मा बुस्थुब्रा बिलाय बियो सबायजों साम' आरो जोंहा सासेया जानोनो हाया आंसो दा मोनायाव जागोन होननानै खोबनानै दोनदों होद लाबोलै आगै लाबो साम'ब्लाबो जायो दरसे सोबलाय गरसे लोंलाय दरसे सोबलाय गरसे लोंलाय जोबोद खहाबथारगोन आङो लाबो आगै लाबो साम'जों एसे बोना होनि आङो र' बिदिबालाय र' दे गुमै दे नै गरसेखौ जाबावथारदो दे जोंहा सासेया सोबनोनो रोङा आंसो सोबै होयो बिमा हा न'आवलाय गैया नामाब्रा बबाव थांखो मा बबाव थांखोसै दालाय मा सोदोबलै बिलाय दे खेबसेबाव दे आरोबाव दे बाथ्रायाथ' बोरैबासो खोमालै सोर दं बे सिङावलाय बाथ्राया बोरैबासो जानाय नङालै जानोब्ला सोरबा दंथारो बेयाव र' साला जोग्गासिनो जोख्लायनानै गोनाव गाथंखागोलै आं सोर साला आंनि हिनजावखौ फुदुंफैबाय दंलै बेयाव साला बामबुलासो नों साला आंनि हिनजावखौ फुदुंबाय दं नोंखौबा दिनै गारथारालां हलि दै आइ दिलै साला आइ दै ओइ आंहा दाय जेबो गैयालै आं खुदुमाखै नोंनि हिनजावखौ बिफा मानो बुदि बिखलाय बे आंखौ खुदुमाखैना खुदुमाखैना आं मा खोनाबाय थादो दहायनिफ्राय नोंखौबो र' दै साला नोंखौ बोराय नोंखौ साला जोंहानिथि फैल' नोंखौ साला लबरदो गावथारगोनलां नोंखौ गारखाथारलां बोराय लदमा आरो माबा माबिसो बखिबाय थाबावदोंना नोङो नै बोराय बे आंखौ खुदुमाखै दहाय फुङाव सबायजों साम' संनाया हा नों जानो हायिया हा बिनिनो होदोंमोन आरो बे सबायखौसो सोबायदोंमोन बियो नोंलाय मिथिया हसिया मानो बेखौलाय बुदलाबायखोनो मा साम'सो सोबदोंमोन होनब्ला बियो औलै
आबौ आं साम'सो सोबदोंमोन बाथोन गैयिनि जुमाय गोजा लोंनो हायिखाय आङो साम'खौनो सोबबायसो दंमोन नोंनि जाखान्दाखौ। आबौ जि जाबाय जाबाय गाज्रि मोननांला दे भुलाव गोरोन्थि जायो गोरोन्थियावनो भुलबो जायो। हा नोंबो साम'खौ सोरबा सिख्लाखौ खुदुमनाय बायदि सोब्बाय थाबालाय आंलाय बोरै मिन्थिनो दे।